खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोननैसो गोनांथार खौरां लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आरो गिबियावनो आं नोंथांमोनसिम गुरै खावलायो, जायफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। गिबि रादाबाव दङ, दिनै 18 मे 59थि बर' बिजोंनि गोथार सान। दिनैनि बे 18 मे अक्ट'आवनो बर' हारिया गावनि बिमानि रावजों फरायसालियाव गिबि फरायनो मोनदोंमोन। बे साना बर' हारिनि थाखाय जोबोरैनो अफिसियेल स्पेसियेल डे आरो गोग्गाथाव सान। दिनैनि बे 59थि बर' बिजों सानखौ बर'नि गासै माहारियारि आफादफोरजों लोगोसे साफ्रोमबो बर' फिसाफोरानो गाहाम हामलायनाय हरदों। थांनाय इं 1963 मायथाइयाव बर' बिजोङा गिबियै फरायसालियाव बाहायजादोंमोन। बै समनिफ्रायनो बर' बिजोङा दासिम दावगाबोदों। बर' बिजोंनि थाखाय दिनै बर' हारिया बुहुमाव गेवलांसार जानो हाबाय। साफ्रोमबो बर' दिथागिरिफ्रानो बर' फिसाफोरखौ बर' बिजोङाव फोरोंबानो बर' रावा बुहुमाव गेवलांसार जानो हागोन। जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानो, बर' राव गेवलांथों। मिरु सोरखारनि सावस्रि बिफाननिफ्राय कर'नानि फाहामथायाव प्लाज्मा थेरापिखौ बोखारबाय होनना फोसावदों। कर'नानि गिबि सेथि दोहौनि समाव प्लाज्मा थेरापिखौ कर'ना बेरामिनि थाखाय मोजां होनना मानिना लानाय जादोंमोन। नैथि दोहौनि समाव बेरामिफोरनि नखरनि सोद्रोमाफोरा फाहामसालिनि बायजोआव आरो ससियेल मिडियायाव प्लाज्मा होनायनि थाखाय खावलायनो हमदोंमोन। नाथाय साननैसो सिगां कभिडनि सायाव नेशनेल टास्क फर्सनि सावराय जथुमाव प्लाज्मा थेरापिनिफ्राय जेबो मुलाम्फा जाया होननानै बुंथिनाय जायो। बिनि उनावनो मिरु सोरखारा बे थांखिखौ लादों होनना मिथिनो मोन्दों। CBSE थाखो 12नि फाइनाल आनजादखौ केन्सेल खालामबाय। हादरनाङै कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाया सुबुंनि थांना थानाय जिउ खुंनाय लामायाव लाबोदों खैफोद। बे समाव हादरा जेरैबो जुरुला जानाय समाव फरायसाफोरनि जिउ आरो रैखाथिखौ सानना सोरखारा सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द खालामनो गोनां जादों। थिग एखे बुब्लियावनो 2021 मायथाइनि जानो गोनां CBSE 12 थाखोनि फाइनाल आनजादखौ केन्सेल खालामबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। आरो बेनि सायाव इउनियन एडुकेसन मिनिस्टार रमेश पख्रियाल बिथाङा बिबुंथि होदों। बर' सावथुन नायगिरिफोरनि थाखाय गाहाम खौरां। बर' सावथुननि बयजोंबो मोजां मोनजाग्रा मोनसे मुगायाव बर' सावथुनखौ गोख्रोङै गोजौ जांख्लासिम लाबोनाय सुपारस्टार एक्टर सुखबिर कार्जिखौ फिन बर' सावथुनाव नुफिननो हागौ। थांनाय 2017 मायथाइनि आं बर' सावथुनाव गाहाय फावखुंगुर जानानै गावनि माखासे गोनांथार खामानिनि थाखाय सावथुन मुलुगनिफ्राय एरायथ'दोंमोन। 4 बोसोर उनाव बर' सावथुनाव बिथाङा गोदानै फाव खालामगोननि इसोरा होदों आरो बे बाथ्राखौ ससियेल मिडियाजों गोसोनि बाथ्राखौ फोरमायदों। बिथां राफोद फावखुंगुर सुखबिर कार्जिखौ सोर सोर गोदान सावथुनाव नायनो लुबैयो फोरमायदो। गोबाङानो बिथांखौ सावथुनाव फैफिननो खावलायदों। पाबजि गेलेग्राफोरनि थाखाय गोदान खौरां। भारतीय सुबुंफोरनि थाखाय पाबजिआ लाबोदों गाहाम खौरां। दिनैनिफ्राय जायफोर पाबजि गेलेगिरि बिथांमोना प्ले स्ट'राव डाउनल'ड खालामना गेलेनो हासिगोन। बे समाव खालि एन्ड्रइड मबाइलाल' बे खाबुखौ मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। खौरांनि बायदिब्ला सानजौफुनि 12 रिंगायावनो प्ले स्ट'राव पाबजिखौ मोनबाय आरो गेलेनो हासिगोन होनना बुंदों। गिबि डाउनल'ड खालामनायाव पाबजिआ बान्थाबो होगोन होनना मिथिनो मोन्दों। दुखुनांथाव खौरां, बे समाव हादरनि सासे गेदेमा सुबुङा कर'ना भाइरासनि थाखाय रुंसारि जाबाय। पद्मश्री बिमुं मोननो हानाय इन्डियान मेडिकेल एस'सिएशननि आगुनि आफादगिरि डक्टर के आगरवाल बिथाङा जिउ गोमाबाय। खौरांनि बायदिब्ला बिथाङा दिनै फुंबिलि सोरांसि 12 रिंगायाव रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। सुबुं माहारिनि थाखाय मोनसे लाजिथाव मुगैथावना जाथाया फिन बर' हारियाव जाबावदों। चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय अजय नार्जारिनि थामथि फिसाजो रियेल नार्जारिया जिनाहारनि बोलि जानानै गावनि जिउखौ फोजोबना लानाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायखौ लाना दा गोबां फिनजाथाय नुनो मोन्दों। नंगुबै खौरांनि बायदिब्ला 16 बोसोरनि जि थाखोआव फरायनाय सिख्ला रियेल नार्जारिया नखराव आंखालनि थाखाय बेंटल कलेजनि फिल'सफि आयदानि प्रफेसार प्रबिन बर'नाव खामानि मावनानै फरायदोंमोन। नाथाय गोजौ सोलोंथाइ गोनां प्रफेसार प्रबिन बर'आ जुनार आखुयै रियेल नार्जारिखौ जिनाहारि खालामो। सिख्लाया लाजिनाय आरो दुखुजों गावनि जिउखौ फोजोबना लानायनि आगोल गावनि मोजां मोननाय सेंग्रानो मोनसे मेसेजजों बे बाथ्राखौ फोरमायथिलाङो। बिनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैयो। दा बे लांसुनिया प्रबिन बर'खौ गोख्रों साजा होनो सांग्रांथि रायजो राजाफ्रा दाबि दैखांदों। बे जाथायखौ लाना ससियेल मिडियायाव गोबां सावरायदों। बिनि सायाव मा राहा लायो फैगोन समासो फिन होसिगोन। पस्ट अफिसनि पस्टमास्टार आरो पियननि गोरोन्थिनि थाखाय गोबां गोनांथार डकुमेन्टफोरा गोमादों होनना खौरां मोन्दों। बे जाथाया बिजनि फानबारियाव जादों। रायजो राजाफ्रा चिरां जिल्लानि बिजनिनि फानबारियाव थानाय पस्ट अफिसनि पस्टमास्टार आरो पियननि बेरेखायै गोख्रों अजद होदों। पस्ट अफिसनि पियना गावनि सिङाव थानाय गेदेर ओनसोलनि असिला लानानै गावनि खामानिफोरखौ नेवसिदों होनना मिथिहोदों। जायनि जाहोनाव गोबां गोनां डकुमेन्टफोरखौ पस्ट अफिसावनो गोमादों होनना अजद होनायजों लोगोसे बोसोर कास्टमारफोरनि आखायाव गोनां डकुमेन्टफोरा सौफैया होननानैबो फोरमायदों। रायजो राजाफोरनि बे अजदखौ पस्टमास्टार लंकेश्वर बर'आ गावनि जेबो गोरोन्थि गैया होनना फोरमायदों।
दानिया फैदो जोबथा खौराङाव बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि रन्जन शर्माखौ समबारखालि खौरांगिरि आफादा बिदाय हाबाफारि खुंफुंनानै बिदाय होदों। आसाम सोरखारनि पार्सनेल बिफाना रबिबारखालि होनाय मोनसे बिथोनलाइयाव माखासे जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरखौ सोलाय सोल' खालामनाय जादों। बेफोरबायदिनो बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि रन्जन शर्माखौबो सोलायनाय जादों। दिन रादाब एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो जायफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो रादाबखौ हायोबा लोगोफोरनो फेसबुक वाट्सएपआव शेयार खालाम। गोजोन्थों।